कुमारिकाटा बियाब बाथौ गुथुमनि खुंगा 30सेथि बोसोरसालिया जुथुमा खुंफुंनो साखाफारा। तामुलपुरनि बर' बाजार सेसाफानि जथाइ बाथौ थानसालियाव कुमारिकाटा बियाब बाथौ गुथुमनि खुंगा 30सेथि बोसोरसालिया जुथुमा खुंफुंनो थियारि खालामनाय जादों। फैगौ 20, 21 आरो 22 डिसेम्बर खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो जानजि खाफ्रादों सेसाफानि ओनसोलनि रायजो राजाफोरा। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै 22 डिसेम्बर खालि मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जागोन। बे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बाथौ गुथुमनि आफादगिरि परमेश्वर ब्रह्मआ बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, दुलाराय बाथौ गुथुमनि फोसावदिं आफादगिरि कान्थेश्वर बरगयारी आरो गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लागोन। बेनिखायनो ओनसोलनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरजों लोगोसे साफ्रोमखौबो लैहोर लैहोरै बाहागो लानो खावलायहरदों बानजाय आफादनिफ्राय। बे समाव सेसाफानि जथाइ बाथौ आफादनि बुंथिगिरि बिरेन सरगयारिया खुंफुंनो गोनां हाबाफारिनि सोमोन्दै मा बुंथिदों खोनासंदो। जिहेतु जोंनिया कुमारिकाटा बियाब बाथौ गौथुमनि 30सेथि जि बोसोरारि जुथुमा बे जोंनिया 20, 21, 22 खालारसिम जागोन। दा बेनि थाखाय जोंनि जि बानजाय आफाद दङ, बे बानजाय आफादनि गासैबो बिबानगिरिजों लोगोसे बे ओनसोलनि गासैबो रायजो राजानि मददजों खामानिया सोलिगासिनो दङ। दिनै जि आफादनि थाखाय जि पेन्डेल बायदिसिना बानायनाय खामानिफोरा मथा-मथि जोंना 90% दावगाबाय। दा जों जोबथारनायाव बेखौनो खावलायनो नागिरो, जिहेतु बेयो जोंनि कुमारिकाटा बियाब बाथौ गौथुमनि मोनसे बोसोरसालिया जुथुमा। बे जुथुमाखौ जोङो जोबोर गाजा गोमजायै मेहेरगोनां खालामनो थाखाय बे ओनसोलजों लोगोसे कुमारिकाटानि गासैबो रायजोफोरा गोसो मोदोमै खामानि मावबोदों। आरो बे लेखानो जोङो बयनिबो हेफाजाब मदद लानानै नैबे जि कुमारिकाटा बियाब बाथौ गौथुमनि 30सेथि जि बोसोरसालिया जुथुमा, बे जुथुमाखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंनि कुमारिकाटा दख'रानि अनगायैबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय मानगोनां बाथौ धोरोमजों लोगोसे गुबुन गुबुन धोरोमनिबो फैनानै जाहाथे जोंनि नैबे गोथार जि बाथौ धोरोमनि सायाव जि मेहेरगोनां मोनसे सावरायनाय, जि मोनसे गाहाय आलासि बिथांमोननि जि बिबुंथि, बे बिबुंथिफोरजों जोङो जोंनि धोरोमनि बाथ्राफोरखौ, जोंनि समाजखौ दैदेनलांनायाव धोरोमनि माबादि गोनांथि दङ, जोंनि इयुन जोलैखौ जोङो माबोरै दैदेनलांनांगोन, जोंनि धोरोमनि गेजेरजों जोङो बर' हारिखौ माबोरैहाय गेरेमसा मोनसे आबुं आब्रुथि गोनां हारि महरै दानो हागोन, बे गासै बाथ्राफोरखौ जों नैबे जुथुमानि गेजेरजों थारैनो जों सावरायगोन बा मिथिनो मोनगोन। ओंखायनो आङो खावलायनो लुबैदों, दाब दाब जायगानिफ्राय मानगोनां रायजो बिथांमोना फैनानै जोंनि बे जि 20, 21, 22नि जि हाबाफारि, बे हाबाफारियाव गासैबो फैनानै जोंखौ मदद होफैनांगौ, हेफाजाब होफैनांगौ। लोगोसे बिथांमोना जोंनि बेयाव फैनानै गासैबो हाबाफारिखौ जाफुंसारनायाव बिहोमा होफैनांगौ। बेखौ आं दिनै बे समाव रायजोनि जानानै गासैबो मानगोनां जोंनि रायजो बिथांमोनखौ खावलायबाय।